खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसि बिसायख'थिनि नैथि खोलोबा दिनै क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव जागोन फुंनि 7 रिंगा 30 मिनिटनिफ्राय जागायनानै बेलासिनि 4 रिंगा 30 बाजिसिम बियो थागोन बे मोननै जिल्लायाव गासै मोन 19 समस्तियाव सा 104 केन्डिडेटफोरा बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गेलेगोन चिराङाव गासै मोन 7 समस्ति आरो क'क्राझार जिल्लायाव गासै मोन 2 समस्तियाव बे बिसायख'थिया जागोन आरो गासै मोन 967 पलिं स्टेशनफोर थागोन चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव गासै 10,53,897 भट होग्राफोर दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 11 नं बावखुंग्रि समस्तिनि सिङाव थानाय नायगाव ओनसोलाव इउपिपिएलनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसे इउपिपिएलनि केन्डिडेट एबा बिजाथि प्रतिभा रानी ब्रह्मखौ दुथांफोरा गाग्लोबदों बिथां प्रतिभा रानीया बुंथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा मावथिफोरजों जयै सावरायलायनानै ओंखाम जालायनो होननानै समस्तियावनो बेरायदोंमोन बेयावनो दुथांफोरा नायगावआव हरखाब गाग्लोबदों बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला लामायाव माखासे दुथांफोरा गिदिर गिदिर गन अन्थाइ लाखानानै नेनानै दंमोन आरो मिथिस्लाबालासे बिथांमोनखौ गाग्लोबदों बे जाथायाव रावबो सुबुङा दुखु मोनाखै नाथाय गारिया गाज्रियैनो खहा जादों बेनि अनगायैबो इउपिपिएलनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो बहलपुरनिफ्राय क'क्राझारसिम फैबाय थानाय समावनो दुथांफोरा गाग्लोबदों बे हिंसायारि जाथायनि हेंथायै इउपिपिएलनि मावथिफोरा दा क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होबाय बिथांमोनहा बे हिंसायारि खामानिखौ बिपिएफनि केन्डिडेट दानेश्वर गयारीनि आखाइ थानो हागौ होननानै बुंथिदों नाथाय बावखुंग्रिनि बिपिएफनि केन्डिडेट दानेश्वर गयारी बिथाङा हिंसायारि जाथायनि सोमोन्दै गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे हिंसायारि जाथायाव बिपिएफ हान्जाया आखाइ गैया होननानै रोखा फोरमायबाय गुबुन फारसे 9 नं बनरगाव बियाबनि बिपिएफ हान्जानि बिजाथि राजीव कुमार ब्रह्मआबो बे जाथायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिपिएफ हान्जाया जेबो आखाइ गैया होननानै खेंफोरथि होदों बेनि अनगायैबो इउपिपिएल हान्जाया फोसावदिं मेल जोबखांनायनि उनावबो गामि गामि गिदिंहैनायखौ सोंथि खालामदों राजीव कुमार ब्रह्म बिथाङा बुहुमनि सा 100 गोहोगोरा आइजोफोरनि फारिलाइयाव भारतनिफ्राय 4 आइजोफोरा जायगा मोननो हादों 17थि फर्ब्सनि फारिलाइयाव सा 100 गोहोगोरा आइजोफोरनि मादाव इन्डियानिफ्राय 4 आइजोआ जायगा मोनदों मुंफोरा फारियै इन्डियानि फाइनान्स मिनिस्टार एबा रांखान्थि मन्थ्रि बिथां निर्मला सीतारामन 41थि रेंकआव HCL कर्परेसननि CEO रश्मि राधार मल्हत्रा 52थि रेंकआव बाय'कननि गायसनगिरि किरण मजुमदार 68थि रेंकआव लेन्डमार्क ग्रुपनि चेयारपारसन रेणुका जागितानि 98थि रेंकआव मख'नो गोनांदि फर्ब्सनि बे फारिलाइयाव जार्मान हादरनि एन्जेला मार्केल मुंनि आइजोआनो टप लिस्ट एबा सेथियाव 10 बोसोरनिफ्रायनो दङ साननि समावनो रां सेख'नाय जाथाय बे जाथाया करिमगन्जआव जादोंमोन करिमगन्जनि स्टेट बेंकनिफ्राय सासे आइजोआ 9,20,000 रां बख'नानै पस्ट अफिसाव जमा हैनो नागिरदोंमोन बेयावनो सिखावा बेंकनि मोखाङावनो मनाखौ सेख'नानै गासै 9,20,000 रांखौ लानानै खारदों सिखावखौ दासिमबो पुलिसफोरा हमनो हायाखै रां सेख'जाग्रानि मुङा हासिना बेगम आबादारिफोरनि सावरायलायनाया मोनसेनि उनाव मोनसे फेलें जाखांनायनि उनाव रिलायन्स जिअ'खौ बयकट खालामनो थांखि लाबाय लोगोसे दिल्ली जयपुरनि हाइवेखौबो बन्द खालामनो थांखि लाबाय बेनि अनगायैबो 14 डिसेम्बराव भारत नाङैनो गासैबो आबादारिफोरा फिन खेबसे धरना होबावगोन मैया सेन्टारा आबादारि बिलखौ एमेन्डमेन्ट एबा सोलायनाय लाबोगोन होननानै आबादारिनि इउनियननिसिम गांसे लाइजाम दैथायहरदोंमोन नाथाय आबादारिफोरा आबादारि बिलनि सायाव सोलायनाय लाबोनायखौ गनायाखै आरो आबादारि बिलखौ बोखारनायनि थाखाय फिन दाबि दैखांदों सोरखार आरो आबादारिफोरनि गेजेराव सावरायलायनाया फेलेंनिफ्राय फेलें जाबाय थानायनि उनाव आबादारिफोरा रिलायन्स जिअ'नि जेसेबां प्रडाक्ट दङ बेखौ बयकट खालामनो थांखि लाबाय रिलायन्स जिअ' प्रडाक्ट जेरै सिम कार्ड शपिं मल आरो आदानि आम्बानी पेट्रल पाम्पनिफ्रायबो थाव लानाय नङा आबादारिफोरनि फोथायनाय बायदिब्ला गोदानै बानायनाय बे मोनथाम आबादारि बिलफोरा गोरिबफोरनि थाखाय नङा बे बिलफोरा गिदिर गिदिर इन्डास्ट्रिनि बिगोमा मुकेश आम्बानीमोन बायदिनि मुलाम्फानि थाखायसो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो COVID-19नि समाव लकडाउन जानायजों लामा आन्दायनानै थानाय फरायसाफोर लेबार मावग्राफोर आरो गासैखौबो बलिउडनि एक्टर सनु सूद बिथाङा मदद होदोंमोन
बिथाङा आन्दायनानै थानाय सुबुंफोरखौ न'सिम दैथायहरनायजों लोगोसे जाहोनाय लोंहोनाय, खामानि होनाय, सोरखौबा फोरोंनाय, सोरनिबा बेरामखौ फाहामनानै होनाय, बेनि अनगायैबो सानथ्र'हायै मोजां खामानि मावदोंमोन। दा मोनसे रिपर्टआव मोननाय बायदिब्ला एक्टर सनु सुदआ मानसिफोरखौ मदद खालामनो थाखाय गावनि मोन 8 सम्पथिखौ बन्दकआव दोननानै 10 कौटि रां लन लादोंमोन। मोन 8 सम्पथिनि मादाव 2 दखान आरो 6 फ्लेट। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामायाव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो सासे नोगोरारिया जोखोम जादों। सिकिउरिटि फर्सफोरा पुलवामायाव उदखारि हान्जाफोर थानायखौ स्रेड खौरां मोननानै सार्च अपारेशन एबा नागिरहैदोंमोन। बेयावनो उदखारि हान्जाफोरनि गावहरग्रोनायाव सिकिउरिटि फर्स आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादों। बे जाथायाव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो सासे नोगोरारिया जोखोम जादों। उदखारिफोरखौ जायगानिनो होननानै सिकिउरिटि फर्सफोरा सन्देह खालामदों। बे एखे सानावनो जम्मु एन्ड काश्मीर बारामुल्लानि सिंहपरायाव उदखारिफोरा सिकिउरिटि फर्सफोरनि गारियाव ग्रेनेड खुबैहरग्रोदोंमोन। नाथाय ग्रेनेडआ गुबुन जायगायावसो गोग्लैदों आरो बे जाथायाव 4निफ्राय 7 नोगोरारिफोरा जोखोम जादों। उनाव फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम लांनाय जादों। आबादारिफोरजों फोसावजानाय 8 दिसेम्बरनि भारत बन्दजों भारतआ रांखान्थियाव गोबां खहा जादों। मोनसे DNAनि रिपर्टनि बायदिब्ला इन्डियायाव गासै 15 कौटिनिबो बारा आबादारिफोर दं आरो 8 दिसेम्बराव फोसावजानाय भारत बन्दआव गासै 32,000 कौटि रां खहा जादों। NRCआव 4,795 फरेनार्सफोरनि मुं ओंखारदों। 10,199 मुंफोरखौ सन्देह खालामनानै नायबिजिरफिनदोंमोन। बेयाव 4,795 फरेनार्सफोरनि मुं ओंखारदों। बे 4,795खौ स्टेट क'अर्डिनेटर NRCआ मोनथाम बाहागोआव रानदों। सेथियाव जाहैबाय गुबुन हादरनि, नैथियाव जाहैबाय डाउटफुल भटार्स, थामथियाव जाहैबाय फरेनार्स ट्रिब्युनेलाव नांथानानै थानाय मुंफोर। स्टेट क'अर्डिनेटर NRCआ बे 4,795 फरेनार्सफोरनि एफिडेभिटखौ गुवाहाटी हाइकर्टआव जमा खालामबाय। गुवाहाटीआव नर्थ इस्टनि गिबिसिन मानसिनि गाइखेरनि बेंकखौ गायसनबाय। गुवाहाटीनि सात्रिबारि खृष्टान हस्पिटालाव मानसिनि गाइखेर बेंकनि खामानिया रटारि फाउन्डेसननि गेजेरजों मैयानिफ्राय जागायबाय। गासै भारतआवनो मोन 14ल' मानसिनि गाइखेरनि बेंक दंमोन। दा गुवाहाटीआव गायसननानै मोन 15 जाबाय। गोबां गोरलै गथ'फोर जाय नांगौ बायदि गाइखेर मोनलोङा, खम अजन लानानै जोनोम जानाय गथ'फोर आरो जोनोम जागोदान गथ'फोरा नांगौ बायदि गाइखेर मोनलोङिनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायोमोन। दा गोजोनथाव खौरां, जोंनि आसाम गुवाहाटीनि सात्रिबारि खृष्टान हस्पिटालावबो मानसिनि गाइखेर बेंक गायसनबाय। BTC बिसायख'थिनि नैथि खोलोब जानायनि सिगां सिगां हिंसायारि जाथाय खालामनायखौ नुनो मोन्दों। गुमबिल आरो आथियाबारियावबो हिंसायारि जाथाय जानाय खौराङाव मोन्दों। खौरांनि बायदिब्ला आबाद थिलिनि आबादफोरखौ सावनानै होलांजोबदों। बे खामानिखौ बबे मोनसे हान्जाया मावदों बेनि खौरांखौ दासिमबो मोनथ'वाखै। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।